puila nong media ni macam bisingai ambai Bondi Mataram sing ini sara Bharat ha kotornya sini Bharatni Menteri Bokhorong sin Narendra Modi bini satu Mumbai sing kaisa sini Bharat ha kotorni bisingo tini প্রত্যেকটা রাজ্য প্রত্যেকটা পাড়ায় পাড়ায় প্রত্যেকটা পাহাড় সমতল চিনি ভারত পতাকা নতুনাই যে চিনি ৭৫তম যে जों आजादी मामानि ताइ सिनि ओ तिनिनि प्रग्राम के सिनि अमेरिका उत्सव नतुनाय जों सिनि सरिलाम विधानसभा केन्द्रनि इंनाय ताइ सिनरनि विधायक नि दागिमु ताइ सिनि डिप्युटी चिफ मिनिस्टार ताइ सिनि अर सिनि काइसा दिनि एकता खालामनाय जों सिनि विधायकनि दागि मुंबाय जों दिनै 19 सरिलाम निंनाय जनजाति मोर्चानि कमिटि तरफ तैनाय जों काइसा अ रेलि सेंजानाय सिनि अ दिनै रेलि जों अमुनि सिगांबो जों प्रतिटा पाराव खालाय दङ ताइ प्रतिटा पाराव जों सेल्फ हेल्प ग्रुप माने एसएचजि दंनाय बोरि बदल ताइ स्वच्छ अभियान अ सिनि अमेरिका उत्सव आजादी नतुनै जों पालन खालामजादि दङ ताइ सिनि दिनै रेलि सेंजानाय जों बिसरांगन्ज থেকে सुतानमुरा रामनगर रंगमाला बासतली दिखिनाय सिनि रेलि खालामजानाय हामबाय तामोल रेलि खालामजानाय नोंनाबो तामोल रेलि खालामजानाय जों दिनमो भारत तिरंगा होनाय काइसा सिमो अमेरिका आजादी उत्सव नतुनायनो सिनो रेलि दिनि हामबाय हामबाय जों बाइक रेलि खालामनाय सिनि दिनै जों अरन थेगाना सिनि भारतनि फेलें नतुनाय जों सिनि बखरं कुचु खालामनाय जों रेलि खालामनाय harga tirangan sing jotono utsobno palong panya bagai sing kini baik bakinai naikto khototong kenai sing oreli nom masangna bagai sing rele sing jago ko sini jonojati presiden tongo Bishu Debroma sini blok chairman tongo Jakulu Debroma tai sing joto karjokota tongnai aro sinoro kuno tini political ya jotono phajini sing sajak aro sini party ni badio onono party ni boro kerungjak tongo bor sing kini nayo sini baroni feleng ninginyai जों सलिलाम निंगिनाय जनजाति मोर्चा कमिटि तरफ থেকে न जतनो जों कयजाक सिनरेलिओ जतनो सामिलंगिनाय मोजांरिना बागै ओ भारत फेलंनि दिनै आजादी कमिटि उत्सवनो अ ৭৫ तमनो मोजांना बागै जतनो जों कबगजा सिनरेलिओ फाया तंनाय रखनो मोजां कयनो मोजां केमते सामुं किछु देशनि बागै फायमाया ताबुक जों जतन सिउ माइ बरनायना जरा फायमाया फेन चिनि 13 तारिख सिम 15 तारिख आगस्ट आजराव जतनो जेनजेन नगो तंतुतिनो भारत हादरनि जे दा गिंबाय अफ टेक्नोलॉजी सानांगौ बोसोर जरा गुरि जागैना रखिनो जाबाय जों दिनै सिनि बिसां बाजारनि सिनि जों थांनाय रंगमाला रामनगर ताइ सुतारमुरा तैके चिंचयलाम तै गुरि हाय और फायनाय पायनाय बिसामंगो बाजार बोसोर रक खाना दङ जोंथ' दिनै टार्गेट नामानि 50टा बाइक निसिनि 100 जरा थायनो हानाय ताबसे जरा 72टा बाइक थायजाक जों बाजार गुरि सानि केटाइ कमप्लिट होनो हानो वानस सुदु नोंनि अ जागा दिनै गोबां बाइक रेलि सिम दंनाय नाते गुबुनफोर बाइक रेलि सिम जों खायनाय सुरु सिनि जनजाति सं बरकसिनि खायनाय सिनचयलाम जनजाति मुक्तन
saya dorong saya main ke hamna